खोनादे जरा तंसानि फायबायदे फायबायदे जरा तंसानि फायबायदे फायबायदे चिनि जबा चलिखा चलेखा चिनि जबा चलिखा संविधानिक अधिकार मायसा चिनि जबा चलिखा चलेखा संविधानिक अधिकार मायसा चिनि जबा याकारिया चिनि के थाङो बहाय जों अरनिबो रोटेसन वाइज जों अर चिनि लिडार्स रो अर चेन जों दङो बियाबा जों अरनि ग्राउन्ड नि केबल नेता गरे अम हाइके कुनु दिनो उंगलाक 1 मिनिट फानो चिनि नेता अर गरे के उंगलाक जों रोटेसन वाइज अर जागा बरनो चाजानाय नुजानाय बहाय व्यवस्था खालायबनि बाङै जों चेन्ज मांलायो चिनि ताबो एडिसिओ बाजेट सेसन 2 डेज पाइका जों अ जराव किसा समय रमाया खनानि चिनि एमएलए रो सेसन चेने ओ काउंसिल तक बजेट सेशन पाइमेन या गलक खना एमएलए रो सेशन चेने असेंबली वो बरो गचिनि तिप्रासानि कॉन्स्टिट्यूशनल सल्यूशन बागै असेंबली वो कॉक तिसानाय दफानि हामफ्रेन बा कॉक तिसानाय जों मियाफ्रावबो दिनैबो जों मोसनो कॉक साका जों प्रोटेस्टर न उग्रवादी हि हुजामनि इशू रो जों डिस्कशन खालायका गवर्नमेंट नि थाने जों प्रेसार रखा जों प्रोटेस्ट खाइमेनि से उग्रवादी इंफु निरक जतनो मीडिया नि बिसि तै नोखा चिनि अधिकारनि बाङै कक साके जों उग्रवादी इंथांफु अमतो भारतनि संविधान रो सुजाक दङ भारतनि जत नागरिक निजेनि अधिकारनि बागै कक सानानि बागै फंडामेंटल राइट्स बो दङ प्रोटेस्ट खाइनानिबो चिनि अधिकार जतनो दङ नों डेमोक्रेटिक कान्ट्री बो तो जतनो माने गणतांत्रिक भावे आंदोलन खाइनि अधिकार दङ अ जागा चिनि टीआईएसएफ नि कबकजाक छात्र संगठन मूवमेंट खाइका रोमान स्क्रिप्ट विभागे आ जगह डीएसएफ रॉक चीफ मिनिस्टर नि प्रेसिडेंट ऑफ प्रोटेस्ट खाइका सपोर्ट खाइ ओ जगह चिनि स्टूडेंट तिनी परै तंगबो ओला आईएएस ऑफिसर नाय आईपीएस ऑफिसर नाय लीडर नाय ओ बरनो ताबो मेंटली बरो उग्रवादी हंगै बक्रो तंख्लारै रो नाय जत मीडिया फ्रेंड्स तै नायतुंनाय जत आस्तेनि लोकरनो बेलाव खुलुमा दे हामदामाया फारि जों तिनि देत्रि हाथाय कतरो जों आसग लायजाक हापुं सापुं जों जतनो आसग लायबे जोंनि जत लिडार्स बो दङ जत वारियर्स बो दङ निरक जतनो नौखना नौइ दङ ताबुक सुजरा चिनि कताल कोक्तमा चिनि बुबाग्रा चिनि साहयाखौ याबा अक्सलि दङ बनि फेसबुक पेज बो निरक नौखना बनि जे बेस्ट लेवल लो बसेस्टा खाइ दङ चिनि तिप्रासानि बागै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन बनानि बागै जों ग्राउन्डआव दैबो अमाव होल खाइ दंनाय जत दिन पर्यन्त चिनि बुबाग्रानि याकै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन चिनि तिप्रासानि नेक्स्ट जेनेरेशननि बागै सिकोर खाइ रोया हिंखे जों हाथाय कतर याकाया जों आगिबो चिनि बुबाग्रानि खुटिबो जों बारबारनो खोनावो चिनि जत वारियर्स रो रेडी दङ गे जों माहायकेनो खोना बा तिनि हररावो चिनि बुबाग्रानि खुटि जों मेसेज मानाय जुदि दिनै बिसि माइ हेंखे खोना मानाय दिनै दिनाव माइ हेंखे जों नायसिनाय पेशनलि जोंनि जत लोकरनो बयनानि मुसुबो जेकुनु काहाम माने न मानानि हेंखे किसा पेशनलि मानायसियो गदों मानायसियो हिनि बाय दङ इंतजार का फल मीठा होता है जों जेकुनु माने न नायसिनि नामनि हेंखे ब काहा नंगो कतै नंगो गे जों अर जागा दाइति मानानि बागैया जोंनि बुबाग्रा आगिबो साहा बाक्सा बनो बारबार सोङो जे बफ्रावनाय महाराजानि कायसेनो जवाब जों मेगी सोनाया मेगी हिंखे 2 मिनिट बायनो दैखौ तुम दावै अर लुसनो 2 मिनिट बायनो मेगी चावै थाङो हेयाबा मचिनि नेक्स्ट जेनेरेशननि प्रश्ननि बेपा जों अ जागाव चिनि बुबाग्राबो ताबक साखथारै दङो जोंबो लगेरवै दंनाय नायसिंलायबै नमा दंनाय कुनो बरक रक जुदि केबो उल्टा पाल्टा कक सावै दंखा हिंखे बनो खमजो ताकायदि दै कामिराव बहायनो बरक फायखा हिंखे बरनो जों प्रोटेस्ट मा खायने जे चिनि बुबाग्रानि मुभमेन्ट ताबक चिनि तिप्रामथानि मुभमेन्ट अमो सुदु चिनि तिप्रामथासिमि हानाय अमो हाया त्रिपुराव दंनायनि जतनि बागै हानाय जानाय बबो माने कन्स्टिट्यूशनली सुइजाक मांगनाय जे गवर्नमेंट चेंज हांखे या अम हाया जेमन जों आगे नोबो रोमान स्क्रिप्ट 2000 सालो रिजनल पार्टी फायखा आईपीएफ फायखा एडिसिओ जतनो रोमान स्क्रिप्ट बाय लेखा फरायनानै
चेंग रखा बनि सिगां जों नुगो जुट सरकारनि आमल आफ्रोबो हायनि टीजेसनि नेतृत्वे चिनिति प्रासारनो रोमान स्क्रिप्ट बाय कॉकब्रॉक चालू खाई परि रखा गवर्नमेंट चेंजिंग पाइहा ते कताल सरकार फाइनाइनो रोमान स्क्रिप्ट न दिनाय खायखा बार न जों 2 टाइम्स सरकार चलायमान या गुलो रोमान स्क्रिप्ट न एडिशननि नरि रोजामनि जों नुखा अमो चिनी कन्स्टिट्यूशनली सुइजा करिनि बाङै अमो हायङो गवर्नमेंट सिद्धांत नामानि हिखे अमो हायङो दिनै बोसों गवर्नमेंट सिद्धांत नामानि हिखे बस चेंज जों थानाय हानि बांसि चिनी बुबाग्रा सावो बारबानो कन्स्टिट्यूशनली जोंनो सलुशन मारनाय अमोसि बै गोबांमा ताबो माने मनि कथाव रखे साइ तंबाय उति प्रामो थाकमा सिनै उति जे महाराजा बाय लगे तंनाय हिखे जत कमावै थानाय पुरोहि 20-25 जनानि बसगाङो नखलाव आसोगै सामानि रनो केबो खुंजु ताकायदि तानि के बरक दफानि बाङै कक सानानि सामं खायनानि बरनि कुनो अमक गरिखा हिमत गरिखा कक सानि बुबुखौ थुक्लुजाक पाइहा आगे हिंखे बसि हाफुं हाथाय दैमा तोसा चिनि हा चिनि सासन मांनाय रहि जों खोनावो ताबो खोनालियाब्ले रोमान स्क्रिप्टनि इशू जों मुभमेन्ट खालायखा 12 तारिखआव बनि खुक्ति एकटा माने सिंगल लाइन जों खोनालिया जे रोमान स्क्रिप्ट चिनिति प्रासा कॉकब्रॉक सानाय रंनो अधिकार मारनाय कॉकब्रॉक सानाय रंनो दि सन्नाथों ब स्क्रिप्ट बायसुइनाय अमा हायरो कक सामालिया जों खोनावो आगे बनो सिया हिंखे सिया रिया हिंखे रिया साराया हिंखे साराया नवा आसक दं दिहनो ताबो आं सानाय मुसुङो नों कक साराया हिंखे साराया सिरि सिरिखे आसक चिनि बुबाग्रानि चबावो केबिंनानि ताथांनि तानिखे अमसिनि जातिनि प्रश्न हायसि ताबो इया हिंखे उलोबुंगिया चिनि बुबाग्रानि नेतृत्वे ताबो कन्स्टिट्यूशनली राइट्स माया हिंखे नेक्स्ट जों अमा हायखे थानसा उवानि मतो हिमत गरै हानि बाङै जों बुबाग्रा न सिमिसि जों आसा खायो बुबाग्रा सिमिसि चिनिति प्रासानो थियावै मानाय मोथाङै मानाय ते नेक्स्ट जेनारेशननि बांबो लामा खुनुवै खालामनाय ने जों हानि बाङै नो हपुं सापुं चिनि वारियर्स रक निरक जतनो नुगु म्याफ्राबो 3000 नि साय उपर दङ बनि सिगाङावबो 3000 नि साय दिनै बाहायनि 3000 नि साय गोबां अर जागा थुलायनाय तंलायनाय अमा हायखे रेडी যতদিন পর্যন্ত চিনি বুবাগ্রানি মেসেজ মায়াसा जों अ ग्राउन्ड न याकाया खोनानि सिमितेबो गोबां फाइनाय लुकुरनो मोसानाय मुसु रेडी तंदे जे जोंनो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन होया सागजरा सेंट्रल गवर्नमेंट चिनि कक खनाया सागजरा जों चिनि थानसानि पावार न जों माफनुनाय